ngani babuan nei foto thanaya nei ri tarik kali gomana doङो बेफोरा बुंदो जे ओरैनाव जोङो मुम्बाइआव थांगोन। हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नायनानै नुखाबाय आरो गोबाङानो इउटुबाव बा फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौ आरोना। नैबे भिडिअखौ नैबे जाथाया जाहैदों मा होनो बरपेटा डिस्ट्रिक्टआव जाहैदों आरोना। बरपेटा डिस्ट्रिक्ट मरिपुर होननाय गामिनि आरोना गोमाना दङ आरोना नैबे फंबाया। नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो सोरबाफोर जुदि नैबे बाबु बा नैबे फंबायखौ नुबाय बायदोंबा अन्नानै नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार होनायाव कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना। बिदिब्ला फार्स्टआवनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। न'खरनिफ्राय बिमा बिफाया मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो जाबाय आरोना। आंनि नामा अनला बर' गामि मरिपुर थाना सतेबारि। आंनि गथ'आ गोमाना दोङो। दा आङो नागिरनो नोंथांमोनखौ आं आर'जलाइ फोसावना हरबाय जे आंनि गथ'खौ जेन नुबा ओरैयो नोंथांमोना जेन खौरां हरो। बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ आर'जलाइ हरनाय जाबाय। आरो बियो मैया 2टासो बाजियाव ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनानै बियो बिमाया फन खालामहरदों, जों हाजिरा मावनाय मानसि। ओमफ्राय बियो फन खालामनायाव पाठसालायाव दङ होनना बुंदों। ओमफ्राय रङियायाव थांनो होनदों आरो रङियानिफ्राय लोगो खोथादों पुनियाव थांगोन होनदों। दा जेबो थारमाने खौरांखौनो मोनाखै। नोंथांमोना जे बबेबा नुसनबायोबा खबर हरबानो जाबाय, बेखौनो बुंबाय आङो। ओमफ्राय बेसे क्लासाव फरायोमोन? क्लासआ 9आव फरायोमोन बियो। 9आव फरायोमोन बियो क्लासआ। न'आव माबाफोर नांलायदोंमोन नामा? न'आव जेबो नांलायाखै, जेबो नांलायनाय जायाखै। नांलायनाय जायाखै। ओमफ्राय दा बबाव थांदों होनना सानना लादों नोंसोरो? दा बबाव थांदों होनना माने पुनियाव ओरैयाव पाठसालानिफ्राय रङिया थांगोन होनदों लोगोनि सिगाङाव आरो। ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय पुनियाव थांगोन नामा आरो होनदों। दा नोंथांमोना ओरैबा खबर मोनबा खोथा हरबानो जाबाय। मबाइल नाम्बारखौ होना दोनसै। मबाइल नाम्बारखौ ओरै गंनै मबाइल लांदोंमोन इयो। गंसेखौ नै दखानाव दासो मोनदों। गंसेखौ मेकारनियाव दासो मोनदों, 1000आव फानलांदोंमोन। बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। नोंथांनिया डिस्ट्रिक्टआ बरपेटा ना? बरपेटा डिस्ट्रिक्टआ गामि मरिपुर, पोस्ट अफिस रामपुर देकापारा। 378137 एसेनोसै। खुलुमबाय आङो। जोङो बिमा बिफा आरो बिनानाव जायो। आरो जों गामि मरिपुर, डिस्ट्रिक्ट बरपेटा, पोस्ट अफिस रामपुर देकापारा, हाया जाबाय बुनगाव। 378137 जोंहानि बाबुआ नै फट' थानाया 2 तारिख खालि गोमाना दोङो। आगस्टनि 2 तारिख खालि गोमाना दोङो। बारा सनिबारमोन। जोंबो हाजिरा खामला मावना जानाय मानसि। दा ओरै बिमाया थांदो माइ गायनो, आं थांदोंमोन हाजिरा मावनो। थांनायाव थारमाने बिमाया बुंबाय जे साइकेल फाहामना दोन, साइकेला गब्लंदोंमोन, बेयाव फाहामना दोननो खोथानायाव ओमफ्राय बुंबाय मा फाहामगोन दे होननानै। ओरै जानानै ओमफ्राय बिमाया 3 बाजिसोयाव 2 बाजिसोयाव हरबाय। 2 बाजि 30 मिनिटसोयाव फन हरबा बेयाव पाठसालायालागै बेरायनो थांदो होनबा बिमाया मानो थांदो होनबा मबाइलखौ सुइच अफ खालामबायानो। खालामनाय माने आं पाठसालायाव बेरायनो फैदो ओरै होननानै तारमाने दाननानै सुइच अफखा। मानसियाबा पाठसाला सहैना सहैया बेखौ मिथियामोन आरो जायखिजाया बुंदो आरो गावहाय पाठसालायाव फैदो बेरायनो। लोगोफोरा बुंदो जे ओरैनाव जोङो मुम्बाइआव थांगोन ओंखार होनना। ओमफ्राय साथियावनो थारमाने खैरातारि आरो सतलापा मोननाय दंमोन। बेयाव आरो थांहां फैहां लोगोखौ लिंनानै ओरै जाबाय थानानै ओमफ्राय हारसिंनो ओरै मा खालामगोन मा मागोन गोदाव सोराव जानानै ओमफ्राय बियो न'निफ्राय बिनानावा माबा खान्थाल बेगर लेमबाय दंमोननो। लेमबाय थानायखौ गोजानाव थाङो होनदो। गोजान थाङो होननानै अखारलांबाय, गानै जोमबाय अखारलांनानै गामिनि मोनसे श' होननाय निउस श' होननाय दंमोन। बेयाव
मबाइलखौ बुङै दोनो बोले आंनि मबाइलखौ बायनोनो आरो होनना बायनो होननानै ओमफ्राय बेसे नांगोन होनबायनो ओमफ्राय 1500 नांगोन ओरैनो होनबायनो 1500 नांगोन उनाव आङो 1500 होना लाखिनाया 1000 होगोन होनना ओमफ्राय 1000खौ लानानै ओमफ्राय 1000खौ लानानै ओमफ्राय आरो न'निबो ओरै 2500 थाखा लादो बाकसखौ एरख'लायनानै लानानै गावनि डकुमेन्ट ओमफ्राय जोंनि आधार कार्ड बिमा बिफानि बिनानाव सब गासै आधार कार्ड पान कार्ड जोंनिखौबो लांफाजोबदो बैसोआबो 14 बोसोरल' जादो क्लास 9 फरायो जिन्टुमनि बर' गामि मरिपुर पस्ट अफिस रामपुर देखापारा भाया जाबाय बुनगाव पिन 781375 दा बाबुखौबो बुंदों आङो जे अननानै जिखिनि जोङो भुल मावबाय बा बैफोरखौ थारमाने थाखा फैसा लांदोबाबो जों जेबो भाबियाखै नों फैफिनबानो जाबाय बाबु ओरैनानै जोङो नोंखौ आर'जलायदो जे जोङो थारमाने इफोरखौ जोङो होरिलिया जि भुल मावबाय इफोरखौ आरो माबाफोर दंबा जेनेबा ओरैफोर दंबा थारमाने जेनेबा बयबा जनानै बा होरिलानै दंबा बा स्टेशन बा सोरबा नों फन खालामहरबानो जाबाय आरो गासै रायजोफोरखौबो बुंदो गासै अल कमल भारतनि रायजोफोरखौबो जोंनि बर' फिसा बा जोंनि गासै शेयार खालामना हो बेखौबो थारमाने बबा जेन'बा नुसन बायदोबा बे गथ'खौ थारमाने स्क्रिन टाचाव थारमाने मबाइल नाम्बार होयो थारमाने हमथानानै मानसिखौ जोंनो गोसोआव गैया नाम्बारखौ स्क्रिनाव होगोन दे आं स्क्रिनाव होना दोनदो इ नाम्बाराव फनखौ हरबानो जाबाय खौरां हरबानो जाबाय आरो दा बिराद माने जोङो माने खाम दै खहाबा जालांदो बायदिया भिडिअखौ नुबा फन खालामना हरबानो जाबाय नोंसोरो गासै रायजो राजाफोरा अननानै जोंबो हाजिरा खामला मावना जानाय मानसि बेखिनिखौनो बुंबाय आरो जोङो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बयबो मिथिखाबाय जानांगौ आरो बयबो भिडिअखौ शेयार खालाम आरो सोरबाफोर नुबाय बायदोंबा कन्टेक्ट नाम्बार होनायाव कन्टेक्ट खालामनानै खिथाहर आरोना मानो होनोब्ला बिसोरखौ होनदों बेंगलराव ना अबेबा खामानि मावनो थांदोंबो होनदों अबेबा रङिया थांदों होनदों गुवाहाटि थांदों होनदों आरोना जेबो कनफार्म माबा बुङाखै आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि अबेबाफोर नुबाय बायदोंबा एसेबाबो अबेबाफोर सिनायबायनाय नुदोंबा बेफोरबायदि मानसि नोंथांमोना कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय मानो होनब्ला बर'जों बर' सापर्ट खालामलायाबा माबायदिखौ सापर्ट खालामलायनो आरोना नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो दानि जुगाव मोजां भिडिअखौ रावबो शेयार खालामा गाज्रि भिडिअखौसो गोबाङानो शेयार खालामो आरोना बिदिबायदि नङा लोगोफोर मोजां भिडिअखौबो बयबो शेयार खालामनांगौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बे फंबाया न'सिम मोनफैफिनो आरोना बा खबर मोनफिनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम मोनसे खोथा नोंथांमोना जुदि आंनि ब्लग चेनेलखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनदों ब्लग चेनेलनि लिंकआ ओमफ्राय नोंथांमोना आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ नोंथांमोना अननानै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै खिथाहरदो आरो डिस्ट्रिक्टखौ लिरनानै खिथाहरथारो आरोना नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखादों नै हाजोनि भिउआ खिथुनाव माबायदि जानानै दङ मानो होनब्ला दा अखाबो हाबाय दङ आरोना अखा हाबाबो भिडिअ लाबाय आरोना नोंथांमोननि थाखाय नैबेखौ आपडेट होनो होननानै ओमफ्राय दा खोनासं आरोना अखा हाबाय दङ हाजोआव बिरादनो दा मबाइलावसो खोनागोन ना खोनायाखै मिन्थिया आरोना ओमफ्राय दा मबाइलावथ' खोनायाखैबो जानो हागौ दा माने अखा हानायखौ बिराद मोजाङै खोनाफैबाय दं आरोना राव होनबाय दङ नै गुफुर जाजोबना दंना नै हाजोआव बेनोसै आरोना बेनोसै होमबा लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ नोंथांमोना जुदि नैबे फंबायखौ नुबाय बायोबा अननानै कन्टेक्ट नाम्बार होनायाव कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय।